रंजालि बैसागुआ दिनैनिफ्राय जागायबाय आरो गासै दानावनो जोङो बे फोरबोखौ फालिलांगोन। बे जाहैबाय गोदान बोसोरखौ जोङो बरायहरनांगौ आरो मावनानै जाग्रा हारि हिसाबै जोङो फैगौ समाव जों मोजां आबाद मावनानै जानो हाथों आरो जोंनि रांखान्थि बिथिं न'खर गासिबो जाहाथे मोजां जाथों। लोगोसेयैनो बेयो मोनसे अनलायनायनि फोरबोबो। थांनाय समाव जोंनि गेजेराव गोबां हयतोबा उल्थां फाल्थां खोथा सासेया सासेखौ सोंखारिलायनाय जानो हमदों बा दिनै बिटिसि इलेक्सन जालांबाय बा एसेम्बलि इलेक्सन जालांबाय। बे समावबो राजनैतिक हान्जा लालायलायनानै जोंनि गेजेराव सोंखारिलायनाय सासेया सासेखौ सोंखारिलायनाय बेबायदि मोनसे परिबेस जालांदों। सोरनिबा गोसोआव गाज्रि मोनलायदों जानो हागौ। नाथाय रंजालि बैसागुआ ओरैबायदि मोनसे खाबु जेराव बयबो ओंखारनानै गोसो खुलायै रंजायोबा थांनाय समनि बेफोर जाथायफोरखौ जों बावलांजोबो आरो गोदानै जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथिनि मोनसे सानस्रि लानानै जों आवगायलांनो हायो। रंजालि बैसागुआ जोंनि आत्मा जोंनि जिउमा बुंजायो आरो बेनि गेजेरजों जोंनि हारिमु आरो जोंनि धोरोम बेखौ लाखिनायजों जोंनि आत्म परिचय सेल्फ माने आइडेन्टिटि सेल्फ रेसपेक्ट बेहायबो हाबनानै दं। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि मोनसे लांदां बैसागु खुंनायनि गेजेरजों दिनैहाय माने बेखौ सारा बिश्व दरबाराव बेखौ लांनो हादों। दिनैनि हाबाफारिया नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों सारा आसाम सारा इन्डियायाव मिथिजादों आरो बयबो नायजादों। दा रंजालि बैसागु मोनसे फोरबोखौ जे मोनसे हारिया एसेबां मोनसे आत्माजों जड़ित खालामनानै बयबो फालिनो हायो बेयो मोनसे इउनिक सारा इन्डियायावनो इउनिक। खारन बेबायदि फेस्टिभेलखौ जों बेबायदि गोसो गोरबोजों होसोमथारनानै फालिनाया गोबां खम। दा जियानो जा दिनैनि दिनाव बयनोबो आंनि गाहाम हामलायनाय थाबाय आरो थांनाय समनि गाज्रि मोजांखौ बावजोबनानै जों जाहाथे मोजां इयुननि थाखाय बयबो खामानि मावलाङो आगान सुरलाङो बेखिनिखौनो आङो हांख्रायहरो। गोजोन्थों।